न' होननानै मिथिथारा माथो नोङो बहा थाङामोन नों रागा जोंदों नामा रियान मानो रागा जोंनांगौ जाखो आं दसेल'सो थांदोंमोन आइमोननि न'आव बेबो आं ओरैनो थाङाखै जाफुंखौसो नागिरहैदोंमोन जाफुंखौलाय मानो नागिरहैनांगौ जाखो बे गथ' गोरलैबाव नामा बेखौ समबायदि ओंखाम दौनो समबायदि बेखौ थुखैनो समबायदि बेखौ फुथुनो बे गथ' गोरलैबाव नामा राखा रोंखा देरखा बुजिखा बेखौलाय मानो नागिरबाय थानांगौ बे बाहेरायाव थांनो थादों बेखौनो नागिरना लायबाय थानांगौ नामा नोंहा बाखि खामानि गैया नामा मा जादों नोङो दिनै मानोथो एथ' रागा जोंखो नों माथो आंनि खोथा फंसेबो मानियै जाबाय इसा आं नोंखौ बुंखादोंमोन ना बै दुरुङाव मैया गाननाय गस्ला गुफुरा दङ बेखौ सु होननानै बुंदोंमोन ना नों माथो बे गस्ला गुफुरखौ दाबो सुवाखै माब्ला सुबावनांगौ जाखो बावदों आङो र' दानो सुहैनोसै रियान आं नोंनि मा गोरोन्थि मावदों अब्लाबोथ' दाबो जेननाय गैबावा नोंहा जेननो आं मानो आंहा मा दाय जादों नोंनि मा गोरोन्थि मावखो आङो नों दे आंखौ दिने आंनि मोदोमाव आखाइ होनायफ्रा बारा जालांबाय मैया गाननाय गस्ला गुफुरखौ सु होननायखौ मानो सुवाखैनो अब्ला बावदों होननायखौलाय माथो बुजियो रियान बेसेबांबा गोबावनिफ्राय सैसो बोनानै दङ दासानजाय नोङो सैसो बोनायखौ आरो जेब्लायबो सैसोनानै थागोन होननानै थार खोथाखौ बुंनो थाङोब्ला नोंहा आंनिसे एथबां हिम्मत देखायनो नोंहा पावारानो गैबावा मिथिगौ नों सोरनि न'आव दङ नों बेखौ साननानै नायदों नामा थारमाने आं नोंनि न'आव दङखायनो नोंहा दादागिरिया बारा जाबावबाय बाह आं बिदिब्ला मा बे न'निफ्राय खारनांसिगौ जाहैबाय नोंगौ नों थिगखौनो बुंदों आफा गोनांथि जायोब्ला नों खारनोबो नांगोन नोंहा आंनि आइखौ बुबाय थानो पावार गैया बे न'आव मिथिबाय गोनांथि जायोब्ला नों दानो खारनो नांगोन आं सहायनानैसो दङ नों आंनि आइखौ दिने दिने अयथासार खालामनाया बारा जालांगासिनो सिरि दंखायनो दं बायदि दासा नोंबो गोदान समावल' बा दाउ अननाया मा नायनो दानियालाय माथो जाखो जाफुं सिरि थानो आं मानो सिरि थानो आयै बे लामा ससेयाव नोंनि जिउआव फैनानै नोंखौ दे एथबां अयथासार खालामगासिनो बेखौ आं माबोरै नायना थानांगौ आयै बिदिब्ला नोंसोर बिमा फिसा आंखौ नासयनो गोबां प्लानिं खालामनानै दङ आरो ना रियान नों बेफोरबायदि उल्थां फाल्थां जेबो दाबुं आंनि फिसालाया नुगासिनो आंहा मा गोरोन्थि आरो मा सैथो नंखाय दायाव सानफ्रोमबो आंखौ अयथासार खालामबाय थानायखौ आंनि फिसालाया नुगासिनो आरो नोंनि बेबायदि अयथासार खालामबाय थानायखौ आंनि फिसालाया नायना थानो हायाखै आयै बे न'खौ आरो बेयाव जेसेबां थानाय सम्पति बेफोर गासैबो रोन आफानिसोमोन बे रियान आफानि नङा मिथिया अबे लामायाव आन्दायनानै थानाय सैमाया जोंनि न'आव हाबफैनानै दिनै जोंखौनो अरख्लाबनो नागिरगासिनो जाफुं नोंखौ सोबागोन आङो नोंखौ सिरि था होननानै बुंदोंना आङो आयै बिदिब्ला नोंबो बिनि थाखाय आंखौ सोबानोसो नागिरबावबाय नोंखौ आं बेबायदि नासयजाबाय थानायखौ नायनो हाया नों सिरि था नोंहा गेजेराव हाबखावनो जेबो मोन्थाय गैया नङाबा नोंखौ दानो सोबाबावगोन आं माबा मोनसे बुंबावब्लानो नोंखौ दानो सोबाबावगोन आं आयै नोंबो दे आंखौ सोबानोसो ओंखारबावबाय आरोना नों आंखौ सोबानोसो ओंखारबावबाय आं दे फैबाय थानाय बोसोरावनो फाइनाल होसिगोन नोंसोरनि बेफोरबायदि नांलाय खमलाय खालामबाय थानायनि थाखायनो आं फरायनो हायाखै नों मानो साननानै नायाखै आयै नोंसोर सानफ्रोमबो बेफोरबायदि नांलायबाय थायो बुलायबाय थायो न'खराव आं माबोरै थानो गोजोननाय मोना आङो दे आबैया आंखौ लिंहरखाबाय आं आबैनि न'आवनो थांनोसै थानो आं आरो माब्लाबाबो बे न'आव फैफिनला आं आबै आरो आबौनि न'आवनो थानोसै जाफुं थांनो हो बिखौ रियान जाफुङा सेंग्रा देरबाय बिबो बुजिनो हानाय जाबोबाय मोजां आरो गाज्रिखौ नंखाय आरो सैथोखौ बिसार खालामनो हानाय बिहाबो बोलो जानानै फैबाय रियान नों मानो बेबायदि जाखो नोंथ' आंखौ जेब्ला बजबदोंमोन बै समाव नोंथ' गोबां अननाय होनानैसो बजबदोंमोन ना आंबो सानदोंमोन बै नोंनि गोबां होनाय अननाया अरायसम थागोन नाथाय दिनैथ' गासैबो जोबलांबाय रियान नों साननानै नाय बे न' बां आरो जाफुङा आंनि गिबि हौवानि रोननि बेयाव गासैयावबो न' बां आरो आंखौ अननाय आंखौ जोथोन लानाय गासैयावबो जाफुंनि एखतियार दङ जाफुंनि पावार दङ नोंथ' एसे साननानैसो नायनांगौमोन लामा ससेयावसो नों आंनि जिउआव आरो आं नोंनि जिउआव नाथाय नोंथ' दिनै गासैखौबो फोजोबस्रांलांनोसो हमदों आयौ खर'खौ बोरैबा मोनदों आं एक्टिं नोंखौ मिथियो नहय आङो नोंनि गासैबो एक्टिं
दासो माथो आंजों बिराद नांलायबाय थानो हादों बुलायबाय थानो हादों खमलायबाय थानो हादों दालाय बोरैथो हरखाब नोंहा खर' गिदिंनाय जाखो आं बेदर लाबोनानै दोनफैदों थां संबाय जलदि रियान आं थारैनो खर' गिदिंनाय मोनदों आं संनो हानाय नङा खोमा नों थांनानै संहैलाय थां दसेनि उनाव मोजां मोनोब्लाथ' आं मावफाहैसिगोन रियान प्लिज आंखौ बुजिदो खर' गिदिंनायालाय माथो जानोखाय फन खालामनानै मावब्लानो जाबाय आं सङा आं नोंनि संनायसो जागोन थां गोख्रैनो संहै हामथारबाय दे जाफुङा बे न'खौ गारनानै बिबैनि न'आव थांबाय थांथोंसै बे थाब्ला आंनि साननायफ्राबो जाफुंनाय नङामोन बे साननैसो जाफुंगैयैयावनो बे न'खरनि हा हु गासै सम्पतिनि लेखाखौ आंनि नामाव खालामना लाजोबगोन आं आरो बेखौ माबोरै खालामनांगौ बेखौ आं दङ एकदम होथारनोसै नामा खर'आव खारखांनो नाङा जामाय बुनो नाङा मानोहाय मानो नोंलाय मानोथो हमथाबाय थादों बुनायजोंलाय मा जानो रागाजों बुगोनल'सो बिनि मोदोमावल'सो सागोन आरो बुनायजों जेबो समाधान जाया गाज्रि नुदोंब्ला बेखौ बुनानै मोजां खालामगोन बे नङा गाज्रिखौ मोजां खालामनोब्ला अननाय होनाय आरो बानजायनायजोंसो जायो बिदिब्ला बेखौ मा खालामनांगौ दायो जोङो सोरांस्रि बासायदो आंखौ नों बासायदो आंहा गोरोन्थि जाया नङा जाबाय आंनि गोरोन्थिनि थाखाय मिजिङासो खस्थ' मोननांबाय दा मिजिंनि जेसेबां खरसा थाङो गासैखौबो आं होजोबगोन नङाहाय सोरांस्रि बेखौ एसे दामनोबो नांखागौ सिगांनिफ्रायनो फिसा फिसा बुस्थुफोर गोबां खावबाय थाखादोंमोन बियो जोंसो थर मोनाखै दा फिसानिफ्रायसो गिदिराव मानसिया खावनो हायो दा बेनिखायनो बे फिसा फिसा खावै खावै रावजोंबो जेजोंबो बुंजाया हमजाया बारग'बोबाय थानायखायनो दिनै गिदिर खावबाय दा बियो दिनै गावनि दायाव मालायखौ फानदायदों गाबोनबो जुदि मालायनि बुस्थु खावनानै आरो जुदि सोरखौबाफोर फानदायबावो दिनै मिजिंखौ फानदायबाय गाबोन जुदि आंनि हौवाखौ बा नोंनि हौवाखौ फानदायोब्ला नोंनि हौवाया आंनि हौवाया बेबायदिनो बिनि फानदायनायाव पुलिसफोरजों बुजायोब्ला नों आराम मोनगोन नामा ओहो आं आरो माब्लाबाबो बेफोरबायदि सिखाव खामानिखौ मावला आरो आं रावखौबो फानदायला दिनैनिफ्राय खोथा होयो सोरांस्रि आरो जोमै आं खोथा होयो होलाय साइड होलाय जोमै साइड होलाय आं बिनि मोखाङाव दै गुदुं लुफावनानै होनि आङो होरो आयु दाउखा बेबायदि दा खालाम दै गुदुं लुफावनानै होब्ला मा जानांगौ जाखो नोंसो माथो उल्था जेलाव थांनो गोनां जागोन नाङा दाउखा रागाखौ हमथा बेबायदि दा खालाम मानसिनि मोखाङाव बेबायदि दै गुदुं लुफावनानै होब्ला मा जानांगौ जाखो आं लुखाथारगोन बिनि मोखाङाव दै लुखाथारगोन बे दै गुदुंखौ लुफाव होनानै गम मोथोनि साला बे स्कुटि खावनानै सालायदों मजा लादों बिनि थाखाय हाजिरा मावनानै जाग्रा आंनि बिदा मिजिङा बेसेबां पुलिसफोरजों बुजानानै बेसेबां आइखां बायखां साजानानै दङ बेसेरा बिखौ दै गुदुं लुनानै मोनथिहोनि आङो सानाया बेसेबां गोसा साला आंनि आदायानो पुलिसफोरजों बुजानानै बेसेबां सादों बेखौ दै गुदुं लुनानै मोनथिहोनि आं गुदुंनि पावारा बेसेबां होरो नाङा दाउखा लावगिया सिमान जाबाय गावनि दाय मावनायखौ आरो बियो माब्लाबाबो बेफोरबायदि मावनाय नंला होननानै बियो गावनि खुगाजोंनो सिमा लादों आरो नोंसा आदानि ट्रिटमेन्टनि जेसेबां खरसा बेखौ बियो गासैखौबो गावनो होनो राजि जाबाय दाउखा नांला दे जाबाय एसेबां बेबायदि खालामनो नांला मिजिङाल' मोजां जाथोंसै आरो मिजिंनि देहायाव जेसेबां थाखा फैसा थाङो बेखौ बिनो होनो राजि जाबाय जेबो दा खालामसै दे मिलायलायदो लावगि नोंलाय मानोथो बेबायदि खामानि मावनांगौ जाखो नों बे गामिनि सासे सिख्ला नों बुरै गनानै थानाय हाबा जायालासेनो बुरै गनानै थानाय नोङो सासे सिख्ला जों नोंखौ गामिनि होननानै आरो जों नोंखौ बे जायगानि होननानै सनमान होयो मान होयो नाथाय नोंलाय मानोथो बेबायदि खालामनांगौ जाखो बुं दिनैनिफ्राय बेबायदि खालामला आरो मालायनि बुस्थु खावला आरो गावनि दायाव मालायखौ फानदायनानै साजा होहोला होननानै बुं औ आं खोथा होयो आं दिनैनिफ्राय मालायनि बुस्थु खावला आरो आंनि दायाव आं मालायखौ फानदाय होनानै मालायखौ सास्ति होहोला आं खोथा होयो अन्नानै आंखौ जेबो दा खालामसै आरो मिजिंनि देहायाव जेसेबां थाखा थाङो बेखौ आं गासैखौबो होगोन नोंखौ लावगि बे खेबाव चान्स होबाय आरो उननि समाव जुदि माबा मोनसे बेबायदि सोरखौबा खालामबावो गावनि देहायाव मालायखौ जुदि फासायबावो सोरनिबा माबा मोनसे खावबावो बे बारावबा हले नोंखौ चान्स होबाय उननि समावबा हले नों रैखा गैला मिथिखा आरो दानो हस्पिटालाव फैसा लानानै जल्दि नुजाहैनांगौ नोङो जागोन दे आं दानो थांगोन अन्नानै आंखौ थांनो होदो गनायखायसो गबायनो साला दे लावगि उथिदो आरो थांदो आरो नों गाव सिमान लानाय बायदि खोथा होनाय बायदि नों एसे बुरजा फैसा लानानै हस्पिटालाव थांदो आरो दरेनो गथायहैदो आरो नोङो मिजिंनियाव निमाहा बि आरो दरेनियाव निमाहा बि दे जागोन दे आं दानो थांनोसै दाउखा नोंनि आदानि थाखाय खिथेर लानायखौ फोजोबदो दे
आरो बियो गावनो थाखा फैसा होगोन होननानै सिमान लाखाबायना बेसांखिनि समखौ नेबावदो बि होयोना होया आरो थाङोना थाङा दे हैयानाखि गयो बियो हैनोबो हागौ हैगोन होननानै बुंदोंना बियो हैनोबो हागौ दाउखा गबाय बियो साला दे हस्पिटालाव थानानै फैसा हैयाब्ला उनाव खबर होफिनबानो जाबाय दे गाव गावनि न'आव गासैबो थांलायदो आंबो थांनोसै खारो दे थांनोसै मोनबायना इसा बेदरा मोनथ'वाखै मोनथारसिगोन दसे नेबावदो दे फोमोननानै दोन आं एसे बाहेरायाव थांनि बाहेराव नोंलाय माथो एसे आवगायावसो बाहेरनिफ्राय फैदोंमोन आरो बबे बाहेरावथ' थांनांगौ जाबावगौ दालाय न'आवनो थादो आरो हिन्जावा हिन्जाव बायदि था बिनि बारा दाजा हौवा मानसिया बाहेरायाव मा खालामहैया बेफोरखौ मानो नांबाय थागौ आरो नोंथ' माथो दिने आंजों बिराद उल्था फाल्था बुंफाग्रा जाबाय न'आव था होननायानो माबा गाज्रि बुंनाय जाबाय नामा बिदिब्ला आं नोंनि हिन्जाव जानानै नोंखौ आं जेबो बुंनो मोनला नामा मानो बुंनो नांगौ आं बबेबा गाज्रियाव थाङोब्ला बुं आंथ' गाज्रियाव थाङा नङा आं एसे खामानि दं बेनिखायनो थांनो नागिरदों बाहेरायाव दे थांना फैब्लानो जाबाय इसा आरो मोनसे खोथा बुं खोनागासिनो आं नङा आं निथु मोखां जा आरो आंखौ नाय दे बुंदो मा खोथा आरोबाव मा जालायखो जोंनि बे न'नि हानि नामजारिया सोरनि नामाव दङ मानो नांगौ नोंनो बेखौलाय मानो सोंखो इसा बे न'नि आं मानसि नङा आरोना माने नोंदि बेबायदि बुंथारबाय जे आं नोंनि जेबोआनो नङा आं नोंनि हौवायानो नङा आरो बे न'खरनि जेबोखौनो मोनथिनो आंहा मोन्थाय गैया बेबायदिसो खालामबाय माथो नों आंखौ लाजि फोनांदों नों नोंनि साननायाथ' उल्थां फाल्थां मालाबाबोथ' दिदोम गोसो लानानै जेखौबोथ' मोजां सानखाया माबा मोनसे बुंब्लाथाय माबा मोनसे उल्था बुजियो हारे मानो नांगौ जाखो नोंनोलाय जेरै दं थाथों बिदिनो सोरनि नामाव दं होननानैसो बुंदों आं जाफुंनि नामाव दङ जाफुंनि नामाव हा खोन्थाबाय जोब्बाय बेखौनो मानोथो एथ' खोन्थानो बाखो नोंलाय बेदरखौ फोमोननानै दोनदो आं थाबनो फैगोन मैयाबो दाखालिबो बे साननैसोआ बियो खालि बाहेराव थांनो होननानै बुंबाय थायो आरो बे समावल' थारैनो बेहा बे समावल' बाहेराव बबेयाव थाङो आरो मा खामानि दङ आं मालाबा बिनि उन संनो नांसिगोन